आं गावनो हमनो हाला आरो आङो दिनै नुनानै आङो मेगन मोदैखौ आं हमथानो हाया, ओरैबायदि दुखु मोन। हरबानो जाबाय। खुलुमबाय लोगोफोर, दिनै मोनसे गोदान ब्लगाव नोंसोर गासैखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबो बरायहरनाय जाबाय। लोगोफोर, फुङाव सिखारलायबाय नालाय, फुंनि खामानि दामानि मावलायनोसै। साहा पानि संनाय खावनाय दांनाय फुरा माने डिउटि नङाबा फुंनिफ्राय मोनासिम बेनो जोंनि डिउटि, हराव उन्दुबाल'सो रेस्ट। ओमफ्राय साहा दासान्दि माने साननैसोआ फेसबुक इउटुबाव बिराद माने भाइरेल जागासिनो दंना सानै बर खैना गोदान, बिसोरखौ माने मानसिफोरा मिथिनो लुबैयो, मानो एसेबां बेफोरबायदिनो हरखो, मानो माखो जाय माने नुनानै दुखु मोनदों नङा होमबा लोगोफोर? खुसि मोनदों, जाय जि खाफाल नङा होमबा? जोङो मानसिखौ मुगैनो नाङा। इसोरा जि दाना हरदों बेफोरबायदि, जायनि खाफालाव जि लिरनाय दं बेजोंसो मोनो नङा होमबा? गसायासो माबाना हरो होनना जराखौ इदि होनना आरो दा मा बुंनो हानो मालाय बा मानो बिदि जाखो बेफोरबायदिनो। जाय हौवाया बिखौ मावना दांना हनै जाहोनांगौमोन, बिसो दा बेफोरबायदि अबस्था, दा हिनजावासो बिखौ खस्थ' खालामना जाहोनांगोन बेफोरबायदि जागोन। आरो दा मानो बिदि जादों, नोंसोरबो आंजों लोगोसे नायलांदो, मा मानि जाहोनाव बिदि ओरै हाबा जाखो ना बिनि जरायानो बिजोंनो दंखायोमोन ना मा, बुंनो हाया। जोंबोथ' जेबो बुंनो हायाना, जोंलाय मा बुंनो हानो मालायखौलाय, मालाय जानायखौ जों गेजेराव हाबसनना लागोन गोरोन्थिसो। ओंखायनोथ' सिरि सिरि नायनानै थानोसै। ओमफ्राय दा बेखौनो नोंसोरजों आं एसे शेयार खालामबाय। आरो दा माने मानसिफ्रा होगासिनो दंना, फट' होलाय, स्टेटास ओरै होलाय, भिडिअ होलाय, बिसोरनिखौनो लानानै होबाय दं नालाय, आंबो एसे बेखौनो एसे नोंसोरनो देखायनो सानबाय आरो नायलांदो होमबा आंजों लोगोसे। रावजों भिडिअखौ आङो जागायजेननोथाय आं गावनो हमनो हाला आरोना। दा जेखि जादिया आङो ससे भिडिअ लाबोदों, बेयावनो आङो नोंथांमोननि सोंनायनि फिननायखौ आङो जि मिथियो, आं गाव जि मिथियो आरोना, बेखौ आङो खोन्थालांनो आङो नाजागोन। आरो ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ मोजांनो नायलांबानो जाबाय बा खोनासंबानो जाबाय। जायफोरा मिन्थिनो लुगैदों, जायफोरा सोंदोंमोन, बिथांमोना मोजांनो खोनाबानो जाबाय। आरो बहुदनानो बहुदथा कुइसन, बहुदथा माने बिसोरनि माइन्डआव सोरनाबा मोजां, सोरनाबा गाज्रि बेफोरबायदि कमेन्ट नुनो मोनदों आङो दा। ओमफ्राय दा बेफोरो जेखि जादिया आरोना, खोथाया बेनिफ्राय स्टार्ट जादों जे जोङो मैया सनिबाराव हाबा आथिमंगल दं होननानै जोङो जानो फैदों। बे आथिमंगला जोंहा बिमानि, जाय जोंहा बिमाया जायखिजाया नगावनि नालाय, बिमानि दादि असे आरो बिमानि दादि असेनि फिसाजो, माने जोंहा बिमानि बिनानाव असे। आरो दा बे बिमानि बिनानाव नालाय जोंनि मादै, आंनि मादै जायो। जोंनि मादैनि आथिमंगल जानो होननानै जों थांदों। ओमफ्राय आङो फार्स्टआव माने फट'आव आङो बिखौ हरखालि आं थाङाखैमोन आरो जोंहानि माया थांदोंमोन, बिदिनो थुक थाक हरदोंमोन आरोना, दिनैनि 3 मास 4 मासनि आवगायाव आरो बिदि थुक थाक हरदोंमोन, बेयाव आं थाङासै। ओमफ्राय दिनै थांदों आङो, दिनै नुनानै आङो मेगन मोदैखौ आं हमथानो हायासै आरोना लोगोफोर। आङो ओरैबायदि दुखु मोनदों, थ' आं मा होनबावनो। आरो दा नै बिसानि न'खराव, बे मादैमोनहानि न'खराव बिमा बिफा बिदि रावबो गैला। दङ होनबा खालि बिनि बिदा सानै दङ, बिबाजै सानै दङ। दा बिसोरनो बिसोरनि खोथा मथेनो जायखिजाया बिदा गिदिरनिनो आरो आमाइ गिदिरनिनो। दा आमाया जुदि बे भिडिअफोरखौ नुदोंबा आंखौ गाज्रिसो मोननो हागौ आरो दुखुसो मोननो हागौ ना गाज्रिसो मोननो हागौ, आं बेखौ मिथिला। जायखिजाया बे आमायानो बे हौवानो हरदों आरो खोथाया बेनो, बिदाया हरदों। दा बिसोरना जेबो लाभ मेरिज नङा, बिसोरो एरेन्ज मेरिजखौनो होननांसिगोन बेखौ, जायखिजाया नायनानै हरदों नालाय। दा बिनानावा बिदानि खोथा दाननो हायासै दै लोगोफोर। थ' आमाइ गिदिरा हरदों, आङो सिदा खोथा होनदों। आरो आमाइ गिदिरा आंनि भिडिअखौ नुनानै गाज्रि मोनो ना रायहरो, आं बेखौ मिथिला। जायखिजाया नोंथांमोना लोगोफोरा मिथिनो लुगैदों नालाय ना, थ' बिदायानो हरदों। ओमफ्राय बिनि उनाव बिनि बे हरनायनि जाहोनाव मा। दङ आं बेखौ मिन्थिनो थांला आरो दा मिन्थिनानैबो मा खालामबावनो। नै दिनै हाबायानो जोबलांबाय, लोगोसे आथिमंगल जोबलांबाय। दा जों मिन्थिनानैबाबो जों जेबो खालामनो हाला। जियानो जाया भगबाना, इसोरा, आफा बोराइ बाथौआ जायखिजाया बिसोरनि सानैनि जिबनखौ मोजां दोनबानो जाबाय। बिसोरनि गोथार समखौ दिनै हाबा जानानै बेलेग मोनसे लाइफखौ बिसोरनिखौ मोजां दोनबानो जाबाय। सानैखौ एकदम हेल्दि दोनबानो जाबाय। मोजां मोजांनो दिना बारग'लांथोंसै, थैजासिम सानैजों सुख सान्थि रायजो मोनजाथोंसै। जों बिनि बाहेरा जों जेबो खालामनो हाला आरो जोङो हाजासे जोङो बोर होनायनि बाहेरा जों जेबो खालामनो हाला। दिनै खामानिया जानानै थांखांबाय ना। दा बेनो आरो बे मादैया आंनिफ्राय बारा गिदिर नङा, बियो दुइ तिन बा एक दुइ बोसोरल'सो गिदिर जागोन आरो मादैया, बारा गिदिरनि बैसोनि नङा दे। ओमफ्राय बे हौवाया गामिनिनो आरो बे आङो दा बे हौवा गोदाना गामिनिनो, बिसोरनि गामिनिनो। इदिनो ओरै सानजा सोनाब थायो नालाय, बिसोरो खाथिनिनो आरो एसे गोजान आरो गामि दरसेनिनो। ओमफ्राय बिनोनो हरबाय आरो दा माथो खालामबावनो ना। दिनै नै आथिमंगल जालायलांबाय। दा गावनो जेरै हरदों गावनो आथिमंगलखौ खालामदों बिदाया। जों दा बेयाव खालि आलासि महरै थांदों। जों बेयाव बारा खोथाबो बुंनो हाया, जोंनि खोथाया रज'आबो। ओमफ्राय मा नुनानै हरखो आरो आं बे खोथाखौ मिथिला, आमायासो मिथिसिगोन आरो बेखौ। जियानो जादिया जोङो बोर होनायनि बाहेरा जों जेबो खालामनो हाला। थ' नोंथांमोनाबो हाजासे आंनि बे मादै आरो दादि गोदानखौ आशिरबाद हरबानो जाबाय जे गावसोरनि गोदान मोनसे जिबनाव आगान सुरलांनायाव मोजां मोजाङै बारलांनो हाथों होननानै।